ना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे खामानिया बिराद गोरामोन जे खामानिया माने साहसनि प्रयोजन जायो दा बेखौ बिथाङा सनितपुर बिश्वनाथनि 500निबो बारा जोंनि जि क्लेम भिलेज दंमोन एफआरसि फरेस्ट आरो रेभिनिउ बिनि मोन 60 गामिखौ इनिशियेल पेकेज हिसाबै होदों आरो जोङो सानखादोंमोन जे बेखौ घोषणा खालायोबा सोरबा नङा सोरबा प्रतिबाद खालामगोन आन्दलन खालामगोन खारन जोंखौ मेगन साग्रा जोंखौ मोजां मोनै जोंनि हिंसा सानग्रा गोबां बेबायदि हारि हारिसाफोर गोबां बेबायदि व्यक्तिफोर दङ नाथाय जाय खामानिया बिएससिआव जायाखै जाय खामानिखौ बिटिसिजों हायाखै दिनै बिटिआरआव बे सम्भब जाबाय दिनै बियो रिपाब्लिक डेआव हिस्टरिक जे रिपाब्लिक डे 74 रिपाब्लिक डेआव सिएमनि स्पिचआव बियो ओंखारबाय आरो गासैबो इन्टारनेल आइननि प्रक्रियाखौ फोजोबनानैसो चिफ मिनिस्टारा एनाउन्स होदों सासे गिबि मन्त्रिया पलिटिकेल मिटिंआव राजनैतिक प्रतिश्रुति होनाया आलादा बाथ्रा बे मोनसे पलिटिकेल कमिटमेन्ट किन्तु जि कमिटमेन्टआ एकर्डआव साइन जादों बे कमिटमेन्टखौ मावफुंनो थाखाय बियो मोनसे माहारिनि गणतान्त्रिक दिवस माने सुबुंखान्थि सानाव जे संबिधाननि माने मोनसे गणतन्त्र हिसाबै जोङो गनायनानै लादोंमोन बे सानाव बिथाङा माने एनाउन्स खालामनाया बेयो अफिसियेल आरो मोनसे नेशनेल आरो स्टेट बेयो मोनसे कमिटमेन्टजों लोगोसे बेयो मोनसे एक्शन दा बिनि जि लिस्ट फर्मेलि जि नटिफिकेशन बेयो साननैसोनि उनाव ओंखारगोन बेखौ लानानै जुदि नोङो सिमाङाव जुदि नुबाय थायोब्ला जे माने सिएमआ बुंबाय बे आरो थगायफिनगोन नामा ओरै जागोन नामा जोंहा साननो गोनां दङ जे माखासे व्यक्तिफ्रा बेयाव आनरेस्ट खालामनानै आन्दलन खालामनानै माने उननि जानो गोनां जिखिनि गामि हाबबावनो गोनां बेखौ बादा होनायनि मोनसे ब्लुप्रिन्ट परिकल्पना बिसोर खालामबाय थादों फार्स्ट फेजनिखौनो जानो होआमोन किन्तु चिफ मिनिस्टारा साहस खालामनानै गासैबो एमएलएफोरखौ रायलायनानै गासिबो थिक थाक खालामनानै लिस्ट खालामनानै अफिसियेल जिखिनि हाबाफारिखौ कमप्लिट खालामनानैसो एनाउन्स होदों बे गोरलै एनाउन्समेन्ट नङा सासे चिफ मिनिस्टारा ओरैनो नाटकीय भाबै जेबो खामानिखौ मावा पलिटिकेल कमिटमेन्टआ आलादा पलिटिकेल रेलिनि प्रतिश्रुतिया आलादा आरो बे जाबाय मोनसे राष्ट्रीय आरो राज्यिक जि लेभेलनि कमिटमेन्ट साननैसो उनाव ओंखारगोन डेफिनेटलि आरो बेखौ लानानै जोङो गोसोआव माने गुद मोननो गोनां गैया किन्तु जोंहा नेक्स्ट एजेन्डा खामानि मावनो गोनां गोबां दंबावो बन्द फोसावनाया माबाफोर गोहोम गोलैगोन नामा बन्द फोसावनाया जेबो गोहोम गोलैया जायफोरा बन्द फोसावदों बिथांमोननि आफादनि दैदेनगिरिफोरजों जों जगाजग खालामबाय थादों आरो मैया जों नुदों जे सासे एमएलएआ रायजो राजानि धरनायाव फैनानै बे सान्त्वना होफैदों जे जोंनि ओनसोला हाबाखै बे गावनो क्रिएट खालामदों आरो गावनो सान्त्वना होफैदों बे डिजाइन बाय हिमसेल्फ दा बेफोरबादिखौ जों गोबां नुबाय आरो बेफोरो जेबो फेक्टर नङा आङो बर' रायजो राजाखौ खावलायगोन दाख्लै 26 तारिखआव जिखिनि रंजाबाय जिखिनि जोङो बरायबाय बेखिनियावनो माने जोबथ'बाय उननि थाखाय जों सिरियै साइलेन्टलिसो हाबा मावनांगोन बांद्राय खालायोबा बिथांमोनाबो बारा खालायगोन आरो बेयाव संगाद आरो हिंसा मोनसे थासारि नुजागोन चिफ मिनिस्टारा गाबोन जिहेतु बाहागो लागोन माबाफोर बिदि बर' गोजोन गोरोबथानि थाखाय माबाफोर एनाउन्समेन्ट होनो थांगोन नामा गिबि मन्त्रि बिथाङा गाबोननो जोंनि अपेन सेसननि इनागुरेटर आरो बिथाङा बर' गोजोन गोरोबथानि दफाफोर मावफुंनाय आरो बर' हारिनि थांना थानायनि बिथिङाव गासै बाथ्राफोरखौ सरजाबनानै मोजाङै स्पिच लाखिगोन आरो माखासे गोनां बिथिंफोरखौ बिथाङा फोसावबावगोन जोङो खोब आसाबादि आरो बिथाङा फैगोना खाथां आरो जोंनो कनफार्मेसन बिथाङा हरबाय